नेशनल डेमोक्रेटिक एलायन्सनि कैंडिडेट हिसाबै आं BPF नि थाखाय दैथायजानाय कैंडिडेटब्लाबो जोङो दायो नेशनल डेमोक्रेटिक एलायन्सनि कैंडिडेट आरो बे कैंडिडेटखौ बे भेरगाव समस्तियाव हमथानो हानाय आरो रावहाबो गोहो गैला जों दिनैनि तारिखआवनो बुंनो हायो जोङो उइनार जागोन निश्चय उइनार जानायनि प्रयोजनबो दङ आं बेखायनो समस्तिनि रायजो राजाखौ खावलायो जे फैबाय थानाय बोथोरा जोब मोजां जागोन आरो जोङो खाखन खालामनो थांगासिनो दङ असम सरकार जिहेतु BTC आव जोङो हाग्रामा महिलानि दैदेननाय खाखन खालामगासिनो दङ फैबाय थानाय बोथोराव जोङो असम सरकारावबो BPF दला बेनि अंखिदार दल जानानै जोङो खाखनाव जिहेतु थाहैगोन बेखायनो बे सान्थौखौ रायजो राजाफोरा बुजि मोनदों आरो बेखायनो दिनै गोबां रायजो राजाफोरा जोंजों हेफाजाब होनो ओंखारबोदों आरो दिनैनि बे तारिखआव जोङो मोनफ्रोमबो जायगायाव जोंजों हेफाजाब होनो ओंखारबोनाय रायजो राजा जायफोरा गुबुन दोलोआव दङमोन बिथांमोनखौ जों जुगदान खालामहोनानै लाबाय आरो बिथांमोना जोंनि साफा सदस्य जाबाय बे हिसाबै गोबां प्राय 2000नि सायाव दिनैनि बे दिनाव कार रेली सोलिबाय थानाय मोनफ्रोमबो जायगानिफ्राय जिखिना रायजो राजाफोरा ओंखारबोनानै जुगदान गारदों बिथांमोना दिनै जोंनि जानानै खामानि मावनो थाखाय दिनैनिफ्राय बिथांमोनाबो माने बोलो मोनबाय आरो बे हिसाबै जायफोरा गैया फैयाखै बिथांमोनखौबो बिथांमोना लाबोनो थाखाय जोंनो खोथा होदों आरो बे हिसाबै समस्तिनि गासैबो गुबुन दोलोनि मानसिफोरा जोंजों हेफाजाब होगोन आरो बेहाय केबल जोङो बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन जाति माहारिफोर दंसोयो बिथांमोनाबो दिनै बिथांमोननि जातीय संगठनफोराबो जोंखौ समर्थन होनो ओंखारबोदों आरो बिथांमोनाबो गाव गावनि जातीय माने जातिनि गेजेराव हाबनानै बिथांमोना एबार NDA नि पक्षआव भट होनो थाखाय बिथांमोनाबो खावलायगासिनो दङ बेखायनो जोङो बे समस्तिखौ जोंनि आखाइनिफ्राय रावबो सेनानै लांनो हानाय नंला दिनैनि जितु पिक्चार बे दिनैनि पिक्चारनिफ्राय रोखा जानाय होननानै बुंनो सानो नामा नोंथाङा बेथ' स्पष्ट दिनैनि पिक्चारा मोनसे रोखा बेयो जि धरननि रायजो राजाफोरा जोंखौ खहारि होदों दा बियो जथेस्थ दिनैनि पिक्चाराथ' देरहानायनि पिक्चारखा बेखायनो जोंखौ रावबो हमथानो हानाय नङा बेथ' नंगौ थांनाय बोथोराव एसे जुदामोन दा एबारनि बोथोरा एसे जुदा जादों कारण गोबां शिक्षित जुबक जुबतिफोरा ओंखारबोदों राजनितिकआव सांग्रां बिथांमोनाबो बेखायनो बिथांमोननि संस्थापननि खोथा दं बेखायनो बांसिनै जोंनि दानि लाइमोनफोरखौ संस्थापन होनायनि बेलायाव सरकारा जि पलिसि लादों बेफोर पलिसिजोंबो बिथांमोनखौ बोनथुमनो नांगोन आरो बिनि उनाव साख्रि बाख्रि ओंखारगोन बे साख्रि बाख्रि जायफोरा मेरिट बिथांमोना मोनगोन गोबां साख्रि बाख्रि मोनि बिथांमोनखौ संस्थापन होनायनि बेबस्थाखौ जिहेतु सरकारा खालामगासिनो दङ बेफोरखौ मोजां रोखोमै रानना होनाया जोंनि खामानि जागोन